Japanese scientists invented a very transmission dimension watch for catching tips. Okay. Japanese scientists माने संग्रा मेसिन बानायदों आरोखि Japanese scientists बिराद डेभेलप बिसोरो बायदिसिना फुथुलानो माबा बुलेट ट्रेननो माबा माबि बानायो जापानावनो दा बिसोरो मा खालामबाय दुनियावथ' सिखावा बारा जाबाय माने दुनिया माने शुरू बिसी हो गई दुनिया में जो शोर है वो ज़्यादा हो गया इसीलिए जापानी साइंटिस्ट वो शोर थोड़ा मशीन बनाया है दाना बे मेसिनखौ जापानी साइन्टिस्टफ्रा बानायबाय नालाय दाना जापानावनो बेखौ एक्सपेरिमेन्टनि थाखाय गावसिनि टकिय' सिटियाव दोनबाय दाना बे मेसिन सिखावग्रा मेसिनखौ 10 मिनिटनि गेजेरावनो सिखावग्रा मेसिना 45 जन सिखावबाय थालिया दादा बुलियाम दे दाना बे समाव बराक ओबामामोन आरोखि आमेरिकानि प्रेसिडेन्टआ दा प्रेसिडेन्ट अफ आमेरिका बराक ओबामाया खोनाबाय बिराद पपुलार जाबायना मेसिना दाना निउयर्क आमेरिकायावबो लांबाय बेयावबो आधा घन्टानि उनावनो 45 जन सिखावग्रा मेसिना थालिया दाना चाइनानि प्रेसिडेन्ट शि जिनपिंआबो खोनाबाय China's president Xi Jinping also heard about the breaking news deep machine and he appealed to bring in China diplomacy गावसिनि एसेम्बलियाव रायलायबाय आरोखि चाइनाफ्रा सिङाव मेसिन वान्डारफुल मेसिन टिपटेड मेसिन जाहैबाय आरोखि दाना बिसोरो बेजिंआव लांबाय चाइनानि बेजिंआव बे सिखावग्रा मेसिनखौ बेयावबो आधा घन्टानि गेजेरावनो 40 जन सिखावबाय थालिया दाना जोंनि नरेन्द्र मदि सार प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जोंनि इन्डियानि प्राइम मिनिस्टार मदियाबो खोनाबाय बे सिखावग्रा मेसिनखौ दिल्लीनि रेल स्टेशनाव लाबोबाय दाना सानदो जापानावनो एथ' बुरजा सिखावदोंब्ला आमेरिकायावनो एथ' बुरजा सिखावदोंब्ला जोंनि इन्डियायाव बे सिखावग्रा मेसिना बेसेबां सिखावगोन 5 मिनिटनि गेजेरावनो मेसिनानो गाय थालिया जोंनि इन्डियानि सिखावफ्रा जापाननि सिखावग्रा मेसिनखौ खावबाय थालिया जाबाय बिदिनो दा ओंखायनो जोंनि इन्डियायाव एसे सिखावा बारा आं सानो जोंनि बिटिसिआव लाबोबा बे लामायाव गायजागौमोन गान खननोसै बिदिजों जाया बारा औ हेल' दादा साउन्डखौ खमायगौ एसे अलप बरायदो दे जिबो जाना गुस्राखाखौ खनलै हेल' जानाय जायैजों खोथा गैया आंना इन्टारेस्ट जाबानो जायो नों बाथि खोमोरना उन्दु लाइट सावनानै उन्दु एखे खोथा ब्रिजार लोगो खनगोन औ र' खनबावसै ना I'm extremely sorry for this. I want to see this.